लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो सार कैलाश दिजुखौ सिनायखायो जानांगौ आरो आंबो सिनायो लोगोफोर। माने सारनि भिडिअखौ आं ओरैबायदि नायबाय थायोमोन ना, ओरैबायदि मोजां मोनोमोन। माने सारनि गथ'फोरखौ बोरै जोथोन लायो, बोरै फोरोङो बेफोरखौ आं जोबोद मोजां मोनोमोन। माने ओरैबायदि मेसेज खालामबाय थायोमोन आं, आदा आदा होनना मेसेज खालामबाय थायोमोन, बेबो फंबाय फंबाय होननानै। नैबे मेसेजखौनो नाय, बेनो आं खालामनाय मेसेज। ओमफ्राय लोगोफोर नैबे मेसेजानो जाबाय सार कैलाश दिजुजों आंजों खालामलायनाय मेसेज रिप्लेमोन आरोना लोगोफोर। जिथिया बै समाव सार कैलाश दिजुआ दंमोन गोथाङै, अब्ला जों सानैजों मोनसे मेसेज रिप्ले खालामलायदोंमोन। आं थार बाथ्राखौनो लानानै मेसेज खालामहरदोंमोन आरोना सारनिसिम लोगोफोर। बेखौ आं नोंथांमोननिसिम फरायथिनानै होनो सानदों, नायलांदो लोगोफोर। जोबोद मोजां आदा, नोंनि जा बादि खामानि मावबोगासिनो दङ बेखौ आं जोबोद मोजां मोनदों आदा, आरो आं नोंनि बेफोरबादि मोजां खामानि मावनायखौ गुबुनफोरनि सिगाङाव नोंनि मुंखौ रायखांबाय थायो आं आदा, आरो फोरमायथिनानैबो होयो। लोगोफोर आरो कैलाश दिजु सारा आंनिसिम मोनसे ओरैबायदि मेसेज रिप्ले खालामहरफिनदोंमोन। गोरबोनिफ्राय अननायखौ हरबाय फंबाय, नों बायदि फंबाय थायोब्ला बिदाफ्रा दुखुआव गोग्लैनाय नङा फंबाय। सारनि गोथां समाव मेसेज खालामहरनायखौ जोबोद दुखु मोनो लोगोफोर, नायफिनबा आरोना लोगोफोर। आरो सारनि माखासे भिडिअसफोरखौ नायफिनबा जोबोद दुखु मोनो आरोना लोगोफोर। दाख्लैसो कैलाश सार दिजुखौ एक्सिडेन्ट जानाय होननाय खोनादोंमोन। ओमफ्राय क'क्राझाराव जोंना प्रग्राम दंमोन, ओमफ्राय इयो थांनानै फैदोंमोन। ओमफ्राय न'आव फैबाय, न'आव फैनानै मबाइलखौ बेखेवना नायबा सारखौ थैनाय खोनाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोबोद दुखु मोनबाय आरो आंना, माने सारनि फट'खौ नायनानै, सारनि भिडिअसफोरखौ नायनानै गाबफ्लांबाय थादों आरोना लोगोफोर। ओरैबायदि माने गाबफ्लांबाय थादों आरोना लोगोफोर। माने नाय जोबोद मोजां मोनोमोन ना, आंखौ ओरैबायदि फंबाय फंबाय होनबाय थादोंमोन ना सारा। आरो सारनो सिम्पोल मोनसे खोथा होदोंमोन आं लोगोफोर, कैलाश सार दिजुखौ लाबोनानै जोंनि LP स्कुलनि सारमोनजोंबो सिनाखि लाहोनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर। माने सिम्पोल माने सारनो खोथा होनानै दोनखाबायमोन आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो आं बायदि सारखौ जोबोद मोजां मोनो जानांगौ। 100 जननि गेजेराव 100 जनानो सारखौ गोबाङानो मोजां मोनो जानांगौ लोगोफोर, आरो गोबाङानो सिनायखायो जानांगौ लोगोफोर। सारादि ओरैबायदि स्टुडेन्टफोरखौ माने आबोर लायोमोन आरो ओरैबायदि फोरोङोमोन मोजाङै। लोगोफोर आंनि मोनसे आर'ज, सार कैलाश दिजुनि जिउ आरमाया सोरगो रायजोआव जाहाथे दुखु खस्थ' गैयाजासे आलो गोजोनै जायगा मोनहैनो हाथों। आंनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर।